अमरपुरनि मक्राइबारि आमसाइनि अर्गानिक फार्टिलाइजार फेक्टरि सुबाय सुग्रुब खलायजाकमानि पार्टी मुंना तुयै त्रिपुरा मथानि आदंरंनि मुङै ताताल एफआईआर खलायजाकमानि पार्टी मुंना सेजावै सांग्रंशाला आम्बासा ब्लक कमिटिनि साक्थार मुंबाय बागमारा आमसायाव खलायजाखा त्रिपुरा मथानि वाईटीएफ तै टीडब्ल्यूएफ नि कायसा खादुमानि रेडी मानजाखा दलाय जुनालनि चेयरमैन प्रेमलाल मलसमनो खबै कबुनि अजामारो अमरपुरनि मक्राइबारि आमसायाव सुनामजाक अर्गानिक फार्टिलाइजार फेक्टरि व सुबाय सुग्रुब खलायजाकमानि पार्टी मुंगो त्रिपुरा मथानि आदंरंनि मुङै ताताल एफआईआर खलायजाकमानि पार्टी मुंनो तुयै पाइथागो लाहारा अंहरका त्रिपुरा मथानि आदंर अ पार्टी मुंनो सेजावै सांग्रंशाला हास्तेनि दाल बिदाल आमसायाव खलायजाका त्रिपुरा मथानि खादुमानि रेली आरो साताइक्लायो लाइथांनाय 5 मे सालमारियाव त्रिपुरा मथानि तुइदुल मुंबाय मक्राइबारि आमसाइनि अर्गानिक फार्टिलाइजार फेक्टरि नरितलांनानि सान मुंगो मक्राइबारि आमसायाव खलायजाका कायसा खादुमानि रेली मक्राइबारि रोंनक बस्तांनि सिमिचेंगै अर्गानिक फार्टिलाइजार फेक्टरि सुनामजाकमानि थाइजरा खलायजाकमानि रेली आबनि यागलो तुंफ्लाजाक लुकोरंनि यागा सुबाय सुग्रुब खलायजाकमानि अर्गानिक फार्टिलाइजार फेक्टरि सुनामजागै तंमानि थाइनि दाल बिदाल मानि खनिर सुबाय सुग्रुब खलायजाका लेबार तंमानि 7 नक नखबै सीआरपीएफ जावानक तंनानि बागै सुनामजाकमानि तंथाय 7 नक अ पार्टी मुंनि यागलो त्रिपुरा मथानि गोबांमा आदंरंनि मुङै खलायजाका एफआईआर अ पार्टी मुंनो तुयिनो त्रिपुरा मथानि आदंरंनि मुङै ताताल एफआईआर खलायजाकमानि रसावै नाहारनानि सान मुंगो सांग्रंशाला आम्बासा ब्लक कमिटिनि साक्थार मुंबाय बागमारा आमसायाव खलायजाका त्रिपुरा मथानि वाईटीएफ तै टीडब्ल्यूएफ नि कायसा खादुमानि रेली मानजाखा दलाय जुनालनि चेयरमैन प्रेमलाल मलसमनो खबै गुबुन अजामारो आसालनि खादुमानि रेली बागमारा पार्टी अफिस बस्कांनि सिमिचेंगै बागमारा आमसाइनि दाल बिदाल लाहार कितिंगै पाइथागो हायनोहाय पार्टी अफिस बस्कांगो फायो पायरगै जाखा खादुमानि रेली आम्बासा एलेका बागमारा पार्टी चुमनि पार्टी अफिस गानाव चुं गेदरिंग इंलाइका मेन उद्देश्य तिनि चुं प्रोटेस्ट रैली खायमानि चुं मीडियानि बिसिंतै जत लोकरनो साइमान रेनि मुचुङो थांनाय मासो जे अमरपुर सब डिविजन मकराई कामिवो चिनी इंडिजिनियास बर' रंनि जागानो सेगै डाम्पिंग बा जैब सार फेक्टरिस नामनानै बगै कायसा जुरपक त्रिपुरा गभर्नमेंट खायजाक मीडियानि बिसिंतै अनेक जुं सारा त्रिपुरानि बर' रं नुकजाक जे आरो चिनी बर' रं जे ओ एलेकानो डाम्पिंग खायरिनानै बा ओ सारनि फेक्टरिनो खायरिनानै मुचुंया साक केरासिन रक लुयै खिनानि मांप्ली रक मीडियानि बिसिंतै नुचुं नुखा आबनो चिनी मेदाम दली तै चिनी गरम गोनां डिपुटी सीएम अनिमे सार संथाङै बरक गोबांमा बाय ओ रेली प्रोटेस्ट खायका हाइफानो त्रिपुरा गवर्नमेंट चिनी जे प्रोटेस्ट थांनाय जे चिनी त्रिपुरा वारियर रंनो केस अनेक जननि केस ताबुक जुलिजाक ताई जेल रगो चबैतनखा आबनो त्रिपुरा सरकारनो जों चिनी रेलीनि बिसिंतै जों ब्रंनो आह्वान खायनाय आबाहाय केस रगनो दाक्ति रसायरिनानि अंथुन ताई जेलो चबजाकना नायरंनोबो दाक्ति फियकनानि अंथुं आबो सिमिबिया चिनी सारा त्रिपुरा एडीसी एलेकाओ चिनी बुकुं बारा रगनि तंथायनो जुरपक विभिन्न एनजीओ ताई निनि फायरिंग रेंज बा सार्स नामनानि ताई डाम्पिंस नामनानि हिनै सेकजागै दङो आनबगै जों लोकरंनो गयहरनानि मुचुङो जों थानसा जतनो मांनाय थानसा जों जुदि क्रि खांखाय त्रुक जिनि जागारक सेकजाकनाय तिनि मकराई कामी अंका ताई कायसा जागा अंनाय एरपरे चिनि दलाय डिस्ट्रिक्टआवबो जे थालसरा निनि आयांगो फायरिंग रेंज खायनानि बगै चाइटक लाइमानि आबो चिनी पब्लिक रक बाय प्रोटेस्ट खायमानि बिसिंतै चिनी आरो फायरिंग रेंज खायमालिया आबनि बगै चुं लोकरनो कचारनाय जों तिनि सुदु आम्बासा सिमिया त्रिपुरा बेपी सारा त्रिपुरा बेपी जतो डिस्ट्रिक्ट जतो ब्लकनो तिनि ओ प्रोटेस्ट रैलीनो खलायका आबनि बिसिंतै चुं आम्बासा बाय गबकजाक ओ चिनी ब्लकबो वातुई नि बिसिंतै फानो जों रैली खायमांखा आबनो ग्रेट सक्सेस आबनो चुं कचारनानि मुचुङो आगामी दिनो जों त्रिपुरा सारक थानसा मातंनाय कारण विभिन्न देंसावै चिनी जागारक तुरुक सेकमानि आबनो चुं थानसाखै मा आटकनाय जुदि चुं थिनाङो थानसाङै आन्दोलन खायखांखाय
sini tongthai sini chathai bebangno komori thangnai aun bagai chung unity maungnai tai sini greater tripura land no naharino jotono yapri thansa masena hinino o tinini relini bisingtei kisisa koksamani orono mathakka tini oro bakmara chomuni bazar tini Tripura mothani ongoi kaisa khaduma misil ba khaduma punung jangnai tini tamoni ka himala tini oro 47 ambasa block ni bising tui khobjak je sikla motha boroi motha tai chung parents body ni uddog bai chung tini oro khaduma punung mani karon ongka tini mokrai kami Omorpuro je tini Tripura sarongni ha eba jaga सरकार त्रिपुरा सरकार कर्तृक जे सेगै नानानि चेष्टा दंमानो बागै जों दिनै अर खादुम खुनुग्लायनाय सारा त्रिपुराव दिनै 19 तारिख मेव दिनै त्रिपुरा मथानि अंगै दिनै खादुम खुनुग्लाय दङ जोंबो आबनि खबजाक जोंबो दिनै अर आम्बासा ब्लक कमिटि नङै जों खुनुग्लायनाय तामनि माले जों दिनै अर त्रिपुरा सारक sudah tini mokrai kami emangnya abang masa kawono sini Tripura sarongni ha sekjagoi tongo bibinno ja muzika camp thainani bagai army camp thainani bagai tamo army ni training center thainani bagai hnoi khlaijagoi tongo ba bibinno samung khlainani bagai borok sini ha segoi tongo abo TTIDC ni rules abo koroi 6 schedule ni rules abo koroi aban bagano जों abo protest khlailayo जों दिनै अरब फाइनानि थाङै दङ आबोन बागैन जतननो फाइमानजा फाइनानि बागै जों कबगो आंक्लाय जों सारा त्रिपुरानि दिनै त्रिपुरा साबता कुक्रावनो आबोनो कयनान मुचुङो दिनै रेलिनि बिसिंतैनो जों कायसा मेसेज रहनानि मुचुङो जे जों जतनो थानजा अंनानि नांनाय दिनै मक्राय गामि अंखा दिनै थांनाय कयेक बছर जाबत आगे दिनै काञ्चनपुर हाइक्लाय अंखा aha baikleino taibu bibinno jaga ongoi mano aben bagoino जों थानचा अंनानि नांनाय थानचा अंखा क्लाइसि जों आबाहिरकनो जों कासoi मानलायनाय नांनाय आंक्लाइसि जों जिनि हाओ जों तंगै माननानै नांनाय तंनानि बागै जों बेबस्था खालामनानै नांनाय आं आसुक सावैनो आंनि त्रिपुरा साता कुक्रावनो आं मेसेजनो रहै आम्बासानि सिमि सागरनि कपथम चिनखरां